केमेरा ब्लार जाबायलै मिथुनना मा जाखो लोगोफोरना बे जुहोबावबायरा हेल' अनजाग्रा लोगो नोंथांमोन दिनै फिन लोगो मोनफिनबावबाय गोदान भिडिअ'जों दिनैहाय आङो नैबे जायगाखौ गारनानै थांनोसै नैबे रुमाव थादोंमोन आङो ओमफ्राय आङो थांफिननोसै मानोना बेवहाय खामानिया ओरैबायदि बिजि जायोना बेनिखायनो आङो सोलायफिननो सानबाय दा दसेनि उनाव नोंथांमोनजों लोगो हमगोन जेनाखि दा आं थाफैदों दा बे जायगानि बास स्टप बियो बिराद गिदिर नोंथांमोना बिदिनो देखायलांबाय थानोसै दिनैहाय बास स्टपनि बे बिल्डिं मेन बिल्डिं जाहैबाय ओमफ्राय बे बासनि ओरै आं बबे बासजों थांगोन दायो दा आंनि बासआ नै बिनिफ्रायसो जागोन ओमफ्राय ओरैहायबा मैनि बास मोननै मिथिला ओमफ्राय नै आंनि बे साइडजों थांगोन बासआ नोंथांनो देखायगोन दायो थांनायसैलाय लोगोफोर दस्रा जायगायावहाय फाइनालि लोगोफोर सफैबाय आङो दिनै माइसुर ज'आवहाय नोंथांमोना नायनानै लादो मेन गेटआ बेनो दा आङो सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायसिगोन माबायदि जिब जुनारफोर नुयो नोंथांमोना नायलांबाय थानो रेडि जादो आङो गासैखौबो बेक केमेराजों देखायजोबगोन मोखांखौ बारा लानाय जानाय नङा दा नोंथांमोननो देखायनो आखायाव लाबाय दा बेबायदि नै गेट मोखाङावहाय ओरै दा सिङाव हाबनानैहाय आङो नायनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थानो रेडि जादो भिडिअ'खौ हाँ फोटो नहीं वीडियो ले रहा है मैं ले लो फोटो ले लो आङो दा बे सिङाव हाबनानै नायगोन मा नुनो मोनो मा नुनो मोना दा नोंथांमोनाबो आंजों नायलांबाय थानो रेडि जादो दा मेन गेटआव आङो थांनोसै हाबनोसै माबायदि सिङाव थांनानैहाय दा आङो गेट सिङाव हाबबाय सेनिटाइजार होनांगौ नैबेयावहाय सेनिटाइजार होनानैसो सिङाव थांनो मोनगोन आरो दा ओरै हाबलांगोन ओमफ्राय नोजोरा बेबायदि नुगोन नोंथांमोना टिकेटखौ नैबेयाव लागोन बेयाव लानानैहाय ओमफ्राय थांगोन सिङाव आङो टिकेट लाग्रोनायसै आङो टिकेट लाखांबाय माने 100 रां लायो टिकेटआ आं टिकेट लाखांबाय आं दा सिङाव हाबनोसै ओरै नायलांबाय थादो नोंथांमोना एबारनिफ्राय बे केमेराजों नोंथांमोननो देखायबाय लांसिगोन माबायदि लायो हाँ ओनली मोबाइल अलाउड स्टिक को अलाउड नहीं अंदर है अलाउड नहीं ओनली है मोबाइल अलाउड है अच्छा इसमें रखना पड़ेगा बैग रखना है उधर लाकर दो अच्छा आङो सिङाव हाबबोबाय ओमफ्राय मबाइल स्टेन्ड माइक जेबो लागायनो मोना सिङावहाय दा आं नोंथांमोननो खोन्थाबाय दा आङो बिनिफ्राय हाबनानै नायजेनसिगोन दाउसेन दाउलाफोरखौ जिब जुनारफोरखौ आङो हरै जेब्रा गोनांथिं हाबनो नायबायमोन ओमफ्राय फारिसो हाबनांगौनो बिदि बाक्सु हाबनो मोना आरोखि लास्टआवसो ओरै गिदिंनानै फैगोन दा आखाइजोंसो आङो भिडिअ'खौ लागासिनो दङ सिगाङावनो बायदि दाउसेन दाउला नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेयाव दङ मा दाउ आं मिथिया ओमफ्राय बैखौबा मा दाउ होनो हनै थफि गोनांलाय माने दाउराइ फेसा दं नैबाव फेसा गोगोम हनै मा गरस'खा ना मा दाउ जाखो मिथिला नै वाव आङो ससेल' देखायगोन नोंथांमोननो गोबाव देखायनो हाया मोख्रानिबो साइनबोर्ड होनाय जादों ओमफ्राय ओरै मा दाउ दङ बैयावबो दाउराइ दं नै खाथियाव थांनो मोना ना गोजाननिफ्रायसो खेबनांगौ जायो दाउराइ गुफुर नामालाय दाउराइ गुफुर नुफेराखैमोन आं दाउराइ गुफुरखौ दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय दाउराइनि गोजा बे जायगाया ओमफ्राय आङो नै बेबा मा दाउ जाखो साइनबोर्डखौ नायदो
बेफोरखौलाय बायदि बायदि नुनो मोनो नायबानो जाबाय साइनबर्डखौ मा दाउ होनो बेखौहाय आयौ नै बैयाव मासे गोजौआव सिथिनो सोनो मोनैया जा जारला जाबायना अस' दाउमासार ना मा दाउ जाखोब्रा बेलाय नै माबायदि खालारनि नायनाय माइक लागायनो मोनैया जारला जाबायना लोगोफोर नोंथांमोननो फुरा देखायनो हानाय नंलिया एसे थाब थाब गिदिंनांगोन जोबोर गिदिर आं गिदिंजोबगोन नालाय एसे थाब थाबनो वा बेफोरखौबा मा दाउ होननानै बुङो बाजोसो साला सुवाना माबायदि खालारनि बाथ' नायगोन नै खोनानो मोन्दों आउट कान्ट्रिनिफ्राय गोबां जिब जुनार लाबोनानै दोनफैदों होननानैहाय मा मा जुनार दं आंखौलाय नामखौ मिथिजोबा नोंथांमोननो देखायबायल' आरो गिदिर नायनाय ना फिसा नायनाय दाउमासारा बिसो हाग्रानि दाउमासारा बिसो नै जोंनिबो बेफोरबायदि सिरियाखाना खालामना दोनला बड'लेण्डआवहाय थिग जागौलै मोदानलाबायबायलै ठीक सर कांता हेलो मेल बेबा मा मा दाउ जाखो फैसा थाङा मा थाङानो नैबे ससेखौ देखायाखिसै आङो माने बेयाव एखे गोजाखा गिदिर गोरलै बेबायदि खालारनि दाउ गोजा ओंखायनो आं देखायाखिसै आरो मोख्रा ना मा जाखो बैयाव दं नै मासे मोख्रा साइज मा मोख्रा होननांगौ जाखो बिदिखौहाय किंखंबो दंलै बाव किंखं मानसि बायदि नुग्रा मोख्रा गिदिर नायदि दं बैयावबो दं नै खनायाव गेलेलायगासिनो बेलायनो मोख्रायानो होनजायो बेखौ फिसा फिसानो माने बैथिं मासे दङ ओमफ्राय नैबो मासे दङ जायगाया बेबायदि बैयाव मोसा दं नै ओमफ्राय आं ओरै हाबग्रोनायसै बेखौ मा होनो लख्रा ना मा होनो बेबायदि बर्डखौ नायदो लख्रा ना मा होनो बैयाव दं हनै आं जुम खालामना देखायनि लाय मोजां नुमा जुम खालामबा दा बे बिनिनो जायगा बैयावबो दं हनै ओरैबो दं वीडियो चालू ही नहीं किया हैशटैग लिखना लार जाबाय थांलाय फैलाय खालामगासिनो नै मोसाया टाइगार फैफिनासै सोरबा सुवा नालाय हौसो थांबाव हनै मोसौआ मोनबा खम साखाब होनलायनाय जागौयो केमेरा ब्लार जाबायलै गिदिरखालै आयो देख पूजा थांलाय फैलाय खालामना थादों नै मैं ना लाइन दिखी जों दूर नोंथांमोना मोगथाङाव नायलाना जोबथा गिदिर नुगौमोन गिदिरखा गोजौनो ओरैबो नो एन्ट्रि ने ओरै हाबनो मोना
आं दा लागाथार गिदिंगासिनो आरो नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामथार बेयाव सिंह ना माबा दङ नै सिंह होनो ना मा होनो बिदिखौहाय बैयावसो दं नै गोजानावसो हगारखान देद्राय खालामदों नै सिजायगासिनो दं बखाया बेनो जा गोजानावसो दङ बुन्दा बुन्दि दां सालाफ्रा हौवा हिन्जाव दां उल्था मोखांसो जाना थादों हाग्रानि मोसौ मैथुन ना मा जाखो लोगोफोर नायदो ओरैबायदि गांग्राव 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 दं नै मा होनो बिदिखौ माबा अस्ट्रेलियाननि माबा नामायलाय बे हा जुहोबावबायरा मानदोंदां बुस्थुआ साला बुन्दा बुन्दि बै गोलैया बुन्दा नैबे बुन्दि बुस्थुआ मानदों बेना जुहोलांबाय बे इण्डियान हादोरनि नङालै अस्ट्रेलियानि ना मानिबासो बे फिसाखौहाय जिख'आव सोना लायोना बेनो जानो हागौ बे बुस्थुआ बे बुस्थुआनो फिसासो नै बैयावसो एब्रेनानै थाहैबाय बक्सआवसो ए लाय थ्रुब हाबबावबायलै बारा नुवाखिसैलै लोगोफोर एसे मोदानबाय नैबो हाबनानै दं नै लानजायल' ओंखारनानै दङ ए गोजौआव बाखोबा माथो एफा फिसा ओमफ्राय बुस्थुआनो मुख्रा साइज मा जुनार जाखोलै खारथिंबायगासिनो ओमफ्राय दानिया बोरै बाखोबोयो नै बाव खेरेथि गोरोंलै बियो किंखं नायगोन एबार किंखंनि जायगा बियो मा नुगोन बेयाव नायनानै लादो 1 2 3 4 5 6 7 8था सिस्टेम बेयाव नुनो मोनगोन आङो थांनोसै नोंथांमोननो देखायनो नै बेखौ नुग्रोसिगोन मुख्रा गोसोम लोगोफोर बेयाव गेलेगासिनो थांखो हावासो ओंखारना थाबाय साला आखाइ हरला अनो नोलाय नै अनो जाहैदों आखाइ हरला बेलाव नै बेनो मुख्रा गोसोम उदैयाव फिसा दंसैना गेन्द्रिद्रिनो बे गिदिरसिना बोरै फैलांगौलाय दहलायाव ओंखारलांबायलै नुनाय नंलाय लोगोफोर दहलायाव थांबाय गाहायाव थांबाय दा नोंथांमोना माबायदि नुखाबाय किंखंखौ दाबो नुवा साला किंखंनि भिडिअखौ आं एक्सट्रा होगोन एसे फानि टाइप खालामनानैहाय मिथिबाय आङो बेयाव होफानाय नङा किंखंनिखौ दा मोननो हागौ ओरै गिदिंनानै नायनोसै बैजोंसो जोबहैनो बै खनाजोंसो दा गिदिंगासिनो दं बेसे गिदिर गिदिर भिडिअ लाजोबनो हागोन ना हाया मेम'रियासो जायगा थोगोन ना थोआलाय आंनिया बिसो खोन्थासिगोन आं बारा गोलाव लाखायाखै 20 सेकेन्ड 30 सेकेन्ड बिदिबा लादों आङो भिडिअखौहाय दा बेजों बेबायदि नै बैयाव जेब्रा गेलेगासिनो दं ओरैबायदि फटक लाजागौमोनलै लोगो दङला जेब्रा ना मा होनो बिदिखौहाय गेलेगासिनो हनै सोला सुवादना आलदा दोनजादों साला मिनिनो ओंखारबायलै आं मुरथि सोंदोंमोन जाहैदों बिसोरो माथो रियेलानो जालायबावो मुरथि बायदि नुदोंमोननो बेजों मा जुनार नुनो मोनगोन नै बेजों हाबलांसिगोन आं Mira
ಅಲ್ಲಿ ಪಕ್ಕದಲ್ಲೇ ಇತ್ತು ಬಾರಮ್ಮ ಹೊಡಿಯೋದು ನಿನ್ನ ನೀನು ಇಲ್ಲೇ ಇರು ನಾವು ನೋಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತೀವಿ ಹಂಗಾರೆ ಬಿಟ್ಟು ಕಾಡಲ್ಲಿ ಟೈಗರ್ ಬಂದು ಹಿಡ್ಕೊಂಡು